एमसिएलए सन्जय सरगियारिनि मोनसे बाखनायथाव हाबा। मोनसेनि उनाव मोनसे गोदानै लुफुंजानाय माव बिथांखि बेखेवदों एमसिएलए सन्जय सरगियारिया। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव समान जौगाथाय समान मोनथायनि खामानि मावनायनि थाखाय बाथ्रा होबोनाय 32 नं हरिसिंगा बिटिसि बियाबनि एमसिएलए सन्जय सरगियारिया गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ गावनि बियाबाव मावफुंबोदों। बेबायदिनो दिनै फिन अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय हरिसिंगा डेली मार्केट पिडब्लिउडि लामा साखाथि रायजो राजाफोरनि मोजां खाबुनि थाखाय बिटिसि सरकारनि हान्थामेला बिफाननि रांजों गोदानै लुनाय वाइटिं सिटखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि थांनाय खुंथाय सरकारनि समाव हरिसिंगा बियाबाव गोबां खेब एमसिएलए एमएलए आरो बिटिसिनि बुंथिगिरि बायदि जालांनायनि उनावबो रायजो राजाफोरनि सिगाङाव बेफोरबायदि मावथांखिफोरखौ मावफुंनायाव फेलें जादों होननानै बिथाङा बुङो। लोगोसे प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरकारनि अननायाव हरिसिंगा बियाबाव गोबां जौगालु मावबिथांखि मोननो हाबाय होननानै बिथाङा बुङो। हरिसिंगानि बे बाजाराव दिनै गोदानै जिरायसालि थामहिनबा वेटिं सेट इन'ग्रेसन खालामनाय जादों आरो बे वेटिं सेटखौ बिटिसिनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि दारै जों मोनबोनाय जादों। मानगोनां ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टनि EM रनेन्द्र बिथाङा बे स्किम्सखौ हरिसिंगानि बे बाजाराव हरदों। मानो होनना बुङोब्ला बे मोनसे PWD रड देवलगुरि टु माने मेन टाउन हरिसिंगा आरो बिथांनि दारैनो बे स्किमखौ जोङो बहाय मोननाय जादों आरो बे स्किमखौ दिनै हरिसिंगा बे बाजाराव बेखेवनानै होनाय जाबाय। आरो बिनि सिगां नै बहाय मोनसे जिरायसालि दङमोन आरो बे जिरायसालिया गेग्रेबजोबनायमोन बायग्लिजोब्बायमोन आरो बेनिखायनो हरिसिंगा बाजार कमिटिनि बिबानगिरि बिथांमोना आंखौ खावलायदोंमोन जे हायोब्ला नोंथाङा बेखौ मोजांनो बेबायदि लुफुंनानै होनो हायोब्ला हामबायमोन। जोंहा बहाय जिरायनो मानो आरो रायजोफोर बेबायदिनो बाजाराव फैब्ला उसुबिदा जायो आरो बेबायदिनो बिथांमोननि जे लुगैनाय जे हास्थायनाय आरो सरकारनिफ्राय बिना लाबोनानै दिनै बे हरिसिंगा टाउननि बाजारनि जे वेटिं सेट आरो जिरायथावनि बेखौ जोङो मोजाङै मोजां मावफुंनानै आरो रायजोनो बा बिथांमोननो जोङो गथायनानै होनाय जाबाय। बहायथ' खुब माने रायजो हिसाबै खुब माने बेनिफिट जागोन बेयो जिरायसालि खुब मोजां खालामदों दायो टाइल्स होनायजों लोगोसे खुब माने बिउटिफुल मोनसे जादों। रायजो राजा बिथांमोना जथेस्थ' बेनिफिट जागोन। दा दानसेनि उनावनो गोलोम बोथोर सफैसिगोन आरो मानसिफ्रा हरिसिंगायाव फैयोब्ला जिरायनो बेबायदि जायगा गैया आरो बेनिखायनो दसे समब्लाबो बहाय रायजो राजा बिथांमोना बे जिरायसालियावनो जिरायनानै बासखौनो हमनो हागोन, बिथांमोना रिक्साखौनो हमनो हागोन आरो सोरबा मानसिफोर लोगो हमनोब्लाबो बियो मोनसे मिटिं पइन्ट जागोन। जे सोरबा जुदि लोगो हमलायनो बेबायदि जुदि माबायो मिटिं पइन्ट जुदि होयोब्ला जे हरिसिंगानि जे मोनसे जिरायसालि दं बेसिम फैदो, बेबो मोनसे मोजां माने बेनिफिट आरोखि रायजो राजा बिथांमोननि खार'नै। गुबुन गुबुन थावनियाव थानाय बायदि नैबे हरिसिंगायावबो आलासि जिरायसालि न'ग्लांनि खोब गोनांथि होननानै सानो। दं प्रयजन दं आरो बेखौनो जेसे हायो जोङो एसे सेस्था खालामबाय थागोन बेखौ सरकारनिफ्राय मोनफानि उनाव मोनफा। दा नोंथांमोना मिथियो नैबे देवलगुरि टु हरिसिंगा रेल लाइननि बे लामाया एकदम गाज्रिथारमोन आरो बेखौ थांनाय बोसोर मानगोनां प्रमद बर' बिथांनि माने इनिसियेटिभआवनो ग' एहेड आरो EOP-निफ्राय बेयो मावफुंनाय जादों। अलरेडि थिकादारा मोजां मावबाय आरो बिलफोरबो मोनजोब्बाय। दानिया जोंनि बिटिआरआव खुब मोजां बेबायदिनो स्किम्सफोर मावोब्ला जोंहा बेबायदि पेन्डिं थाया, बिलफ्रा लाइबिलिटिसबो थाया। जे मोनसे फाइनान्सियेल इयारनि जे फैसा रां हमनाय आरो बे मोनसे फाइनान्सियेल इयारनि रां हमनायखौ बे एलोकेसनखौ मोनसे फाइनान्सियेल इयारनि सिङावनो बेखौ फोजोबनाय जायो। गोरोबथा बायदि नोंथांनि बियाबाव जिहेतु गोदानै अन्थाइ खायफागासिनो थांगासिनो दङ बे बिथिङाव बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै जोंनि हरिसिंगा समस्तियाव आम्बागाव जोङो 26 थारिखआव 22 सान खालार खालि माने मा होनना बुङो फाउन्डेसन लेड स्टन जों बहाय गायसननो थांगासिनो दं। मानगोनां प्रमद बर' बिथाङा बहाय माने फैगोन आरो बिथांनि दारैनो जोंनि फाउन्डेसन लेड स्टना माने जागोन इन्स्टिटिउट अफ पारामेडिकेल एन्ड नार्सिं माने साइन्सेस। दा जोङो नुनो मोन्दों जे जोंनि ओनसोलनिफ्राय नार्सिं इन्स्टिटिउटफोराव गुबुन माने रायजोफ्राव फरायहैनाय बेबायदि अनेक दं। दा जोंनि
माने लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना जुदि बिथांमोना एनएम जिएनएम बा नार्सिं बेबायदि कर्सेसफोर लानो जाहाथे आरो गोजानाव बारा थांनो नांलिया मानो होनना बुङोब्ला बिटिआरआव जोंहा दिनैनि थारिखखौ जों जेब्ला नायगोन अब्ला गंब्रै गबर्धना तामुलपुर आरो बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव हरिसिङा माने आम्बागांजों लोगोसे गंब्रै खनसे लागैयावनो जों माने मावनो थांगासिनो दं बा लुफुंनो थांगासिनो दं आरो बे गंब्रैनिनो मोनसे जोंनि हरिसिङा समस्तियाव आम्बागाव 26 तारिखआव जोङो फाउन्डेसन लाइट स्टुडेन्टखौ अनारेबल चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि दारै जों खालामनो थांगासिनो दं आरो बेवहाय लोब लोब रायजो राजा बिथांमोनाबो फैगोन रायजो राजा बिथांमोननि जिथुनाखि रेसपन्स आरो बे रेसपन्सा खुब मोजां हरिसिङा समस्तियाव बिटिसि जाखांनायनि उनाव बहाय कार्तिक बर' एमसिएलए जाबाय खननै त्रिदिप दैमारि स्पिकार जाबाय खननै आरो बिनिनो माने एमएलए मिनिस्टार जाबाय खनथाम हरिसिङा समस्तियाव खुनु बेबायदि मोनसे इडुकेसनेल इन्स्टिटिउसन बिथांमोना लाबोनो हायाखै आरो लाबोनोनो गोसो खालामखायाखै दा जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव हरिसिङा समस्तियाव जा हायो माने मोजां मोजां अनुस्थान शिक्षा अनुस्थानफोरखौ जोङो माने लाबोनो सेस्था खालामदों आरो बिथाङाबो जोंनि बे ओनसोलावनो जाहाथे डेभेलपमेन्ट जाथों जोंनि हरिसिङा समस्तिनि सिङावनो खुब माने इन्टेलेक्सुवेल्स मानसिफ्रा दङ आरो जोंनि हरिसिङा समस्तियावनो माने एमए पास बिए पास एमएससि बिकम आरो बेबायदिनो एपिएससि अफिसार्सफोर आरो डक्टरफोर जोंनि समस्तियावनो बारासिन इन्टेलेक्सुवेल लेभेला जोंनि हरिसिङा समस्तियावनो बारासिन आरो बेनिखायनो बे समस्तिखौ गोजौनिफ्राय गोजौ लांनायनि दायित्वआ आंनिनो ধন্যবাদ আজি যিটো জিৰণি ছেটটো উন্মোচন কৰা হ'ল আমি এই অভিযোগটো এমচিএলএ ছাৰক স্বৰ্গীয়াৰী ছাৰক তেওঁ যেতিয়া ইলেকশ্যন কেম্পেইনত ঘূৰি আছিলে তেতিয়া তেওঁক আমি আনি পেলাই দেখাইছিলোঁ ছাৰ আপুনি যদি ইলেকশ্যনত জয় হয় নিশ্চয়কৈ আমাৰ এইটো যিটো একদম ভঙা চিঙা অৱস্থাত আছিলে তেখেতক কৈছিলোঁ আমাৰ এইটো কাম কৰি দিলে বহুত উপকৃত হয় কোনো অভিযোগটো গুৰুত্ব সহকাৰে চাই পেলাই এতিয়া চাইছিলে কৈছে মই এইটো কৰি দিম সেই হিচাপত কামটো আগবাঢ়ি পেলাই আজি যিটো পূৰ্ণ পৰ্যায় পালে তো আমি ভবাতকৈ বহুতখিনি ওপৰত কামটো হৈ গ'ল তাৰ কাৰণে তেখেতক আমি অশেষ ধন্যবাদ দিলোঁ আৰু ভৱিষ্যতেও যাতে তেখেতে আমাৰ এই অঞ্চলত আকৌ উন্নয়নমূলক কামত অগ্ৰগতি লাভ কৰে তেখেতৰ ওচৰত আমি সদায় থাকিম তেওঁ আমাক নেৰে আমি জানো ভাল এজন জনপ্ৰতিনিধি ধৰ ৰাস্তা ঘাট যিখিনি বনালে বহুত বেয়া অৱস্থা আছিল দোকান ঘাটত মানুহ অলপ আহিবলৈ অসুবিধা পাইছিল এতিয়া ৰাস্তা ঘাট ভাল হোৱাৰ পৰা এই মানুহৰ সমাগমবিলাকো ভাল হ'ল মিলা প্ৰীতিবিলাক বাঢ়িল আগলৈকে তেখেতে এই কামটো কৰি যাওক তাকে ভাবি মই এইখিনি ক'লোঁ আৰু সঁচাকৈ বিটিআৰ এইখন চৰকাৰ অহাৰ পৰা উন্নয়নমূলক যিটো অগ্ৰগতি আগবাঢ়িছে তেখেতে আগবাঢ়িলেই আমি অলপ হ'লেও দেখা পালোঁ তাৰপিছত আমাৰ হৰিচিঙা যিটো বজাৰ উন্নয়ন সমিতি আছিল তেখেতৰ টাউন কমিটিৰ মিউনিচিপালিটিৰ আণ্ডাৰত কৰিম বুলি তেওঁ আগভাগ লৈছিলে তাৰ পৰা আমাৰ পৰা যিখিনি যাৱতীয় কৰিব লগা আছিল আমি সেইখিনি কৰি দিছিলোঁ আৰু ভৱিষ্যতেও অলপমান কিবা কেৰণ থকাৰ কাৰণে অলপ বস্তুটো পিছ পৰি আছে বুলি কৈছে তো অলপমান যিখিনি আকৌ কৰিবলগীয়াখিনি আমি তেখেতৰ লগত একেলগে সহযোগ কৰিম বুলি আমি তেখেতকো কথা দিছোঁ আৰু যাতে হৰিচিঙা এই বজাৰ উন্নয়ন সমিতিও মিউনিচিপালিটিলৈকে অগ্ৰগতি হয় তাৰ কাৰণে আমিও চেষ্টা কৰি থাকিম আৰু তেখেতকো আমি